वेलकाम बैक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमाल ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनानै थालायबाय लोगोफोर। दिनै भिडिअआ जेबो ब्लग बेरायनाय तेरायनाय नङा आरोना। तो नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर, सानै गथ'फोर गोमानानै दङ जोंनि गामि खाथिनिनो। नोंथांमोना बे गथ' सानैखौ नुफ्लांबायोब्लाथाय बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम आरोना लोगोफोर। 25 मार्चनिफ्राय गोमानानै दङ आरोना लोगोफोर। आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। मानोना गथ' सानै गोमाना थानायखौ शेयार खालामनायावनो सोरबाबा नुफ्लांबायनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम आरोना हाजासे लोगोफोर। तो नोंथांमोना नुयोब्ला आरो बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर। मैयानिफ्रायनो गोमाना दं, दासिमबो न'आव गैया। फुंनिफ्राय बाहेरायाव ओंखारलांनायनिफ्रायनो न'आव दासिमबो गैया आरोना। तो लोगोफोरनावबो सोंदोंमोन जाहैबाय, ओमफ्राय लोगोफोराबो मिथिया होनबाय। बेनिखायनो न'खरनिफ्राय नागिरनो बिथोन होबाय आरोना। बेनिखायनो आंबो भिडिअ खालामबाय लोगोफोर। तो नोंथांमोना शेयार खालामलाबायना होबानो जाबाय। तो लोगोफोर, दिनैनि आंनि भिडिअ बानायनायनि मेइन टपिकआ बेनोमोन आरोना लोगोफोर। तो बिथांमोना गोमानानै दं, आं बिनि सायावनो भिडिअ खालामबाय। नोंथांमोना नुयोब्ला कन्टेक्ट खालाम। इयाव भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब एन्ड कमेन्ट खालाम। आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबसक्राइब खालामलांबानो जाबाय लोगोफोर। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। तो बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट